दे इसिम खनानि गर'खौ सोर होगोन गथ'सानि खेराइसोनाय बेलाय फिसौफोर सौखौसाखौनो लादोलै आबौ होद संसा रोङालां गोजांनायावबो मोजां जागोन लाबो आंनि बिरि थसे लाबोदो ओमफ्रायो गय देदेरे फाथै सिनारिखौ आखाइ मोजां सुनानै आंनो ओमफ्रायो फाथै एकदम ज्रोम गोथां गांसे होनानै लाबोदो जाना थांसै आं हाथ'बाजों सुना होफै गया बिगुरलालाय गया बिगुरला गय गोरलैखौ आं ओरैनो जाया हाथाया खैरोम दैरोम माननायफ्रा एरनो बानायफ्रा बेनो एखौ बोजोबगोन लाबो लाबो बान्दा खाफ्रा लाबो गोलावखौ लाबो आंनो बान्दा खाफोरखौ गय खाव गय बान्दा खाफोर गोलावलै गोलावलै इब्रा नों हरदो सालाफोर हामा सासेखौ नेबाय थानांगौ बान्दा खाफोरखौ मोनायाव लायो साला बान्दा खाफोरखौ मोनायाव लानानै सोर हैनो नोंसोरलाय नोंहामजासो नोंहामजोंसो नागिरदों हाथो मिनिलायोब्रा दे दे इसिम खनानि गर'रासो सासेया लाबोयो ए गैया जों बेखौ खारनायबाय गारखाबाय जों गोदोनिफ्रायनो बर' समाजाव बेखौ लायालै नोंसोर लोंनांगौबा गन्थंजों मिथिगौना गजोबगोन सालाफोर बारा नङा जों बिदिखौ बर'फ्रा लोंखाया बर'आनो बेखौ नङाबानो हाबायानो जाबावा बसानो जाबावा आरो बर'आ बेखौ रोङा जों बर'फ्रा बिदिखौ लोङा गामोनो बुलायलायगोन जाथि बंस' गारलायगोन नोंसोर बेखौ मोनलोङाबानो इसेबाबोथ' मोनलोंथारनांगोन ना हा माथो लोंखानांगोन सरकारनिखौ दंबा लायदोलै नाङा फिसौ आंनो नांला दे नांला आंनो बिरि मोनसे लाबोदो गय खानसे लाबोदो गस्लाया लाबोदो गस्लाया फैयो आइया मनाया फैगोन बोसोराव लोंदोलै आइ मनाया लाबो फैगोन बोसोराव लोंदो गस्लाबो लाबो नांथारला आंबो गारलांनोसैसो नोंसोरखौबो गारहोलांनोसैसो अमा बेदर फाजा होफादो जायालां मालायनि जाखोन्दा मालायनि लोंखोन्दा जानो हायै लोंनो हायै अरथै बायनानै कदा फेंफोना खुगा गनायखौनो ज्राव हैबाय नोंसोरनो जाफिनबाय सालाफोर अमाखौ बिराद मोजां बुस्थु न'आव फिसिनानै जानाय बायदि नोंसोर मोनथारो आरो नोंसोरनो गारबाय नोंसोरनो जाफिनबाय नोंसोरनो गारबाय नोंसोरनो होमबालाय बे हाराखौ ज' बुथुमना देग्लिजोबना बाथोन जाबाय था मालाय सुखानायसो बोरायाबो गानलाबायो हा उन्दुलाबायना होयो नङालाय ना बायना दोनबानो जायो दे लाबो फाग्लाथार बोराया हा उन्दुलाबायना होगोन दा आंना गुंग्रायखैहालाय फिसौ रानजोबखाथारनायसो नंगौना गन्थंआवबो गुंखिबो थाया गुंग्रायबो थाया आंना साला नोंसिनि बायदि जेरावबो मैला आं जेरावबो मैला गैयैखायनोथ' फैनो मोन्दोंब्रा नामबो थादों बेबायदिखौ दा सुथि सनाजुलि जोंमाया रागा जोंनो नङालाय आंखौ बिदि बिरि सोमनायखौबो जा रागा जोंथारो बियो दा खिन्थानांगोन आं गयनो गोरलै गथ' नामालै आं फेलाबायनो एसेल' होनो आं उन्दै नंलाब्रा सुनै जाबाबो दानगार होनो हायो गय जाबाबो फेनायखौ मेग्रेम होनो हाग्रासो जाबाय आं नोंबौसो आङो नोंबौ नोंसोर बायदि नङा आंलाय मा एसे जानांगौ जाखो लुगुथि जालाबायखोलाय जिरायनानै सिगां सोबलायना आथिं लिरो मावबाय गन्थं मानलु चाइनिस गोनां गन्थं मानग्रा गोनांबा गन्थंखौ सिगांखौ बोहाबना उखुन्दैखौ गन्थं गुदुंजों हगारनांगौ हामबोनानै खामसेन बोसोर मानसु साफ्राबो गैला अबाव मानलु मानला मोन्दों बेबो आरो खुगाजों सोमना खोमाजोंबो बरनबावनांगौ
मा होनोलै नोङो दे नों मा होनो आं बिनिखौ होनो हाबा दानो खोमाजोंबो बरन लांगोन आं बिहामजोआथ' दं साथामसो गोथारानो दङ गोथारबाबो सालि बिफानि बिफायाव मा बेदर नङाबानो ओंखाम जायो गोथारसै खालि बेदर जायाबा गोथारसिन जागौमोन बे फाफ्लियाव रुजुनना लाबोगौमोन आं दालमासिनि खर' हमथा होलायनासो लाना फैगौमोन आं मुथि बायदि हालाफ्रा दाउ थैनाय अमा थैनाय माबा थैनाय जाग्रा गोजा सथिजों माया बैयावसो दं बे सथि सनाजुलिजों माथो मेगना नोंनाबो हरसे खेरायखांनायखाय खुवा जाबाय नामा साला नोंसोर नर्मेल हांगार जायोबा आं हांगार जायालै फिसौ हांगार जानायाबो गाज्रि खोथा नङा बै उदै सिङाव थानाय एकदम गाज्रि मैलायासो जानांगौ हांगारथारखौ जायोबा मा हांगारखौ जानांगौ मिथिबायना बै खारै जेब्ला नों थालिर मादाखौनो जा नारेंखलनि बिगुराबाबो जायो आरो बिनिफ्राय बेखौ नों सावनायनि हांगार जानायाव जाबानो साफा जाबोबाय आरो हाब नोंबावासो खोन्थालांदों आरो खोन्थालायनो रोंबावदोंसो होनबावबाय नों दिनै साला फिसौ हाब आंबो नोंसोर बायदि आंबो देरहाबाय नोंसोरबो देरहाबाय गासिबो देरहाजोब्बाय अखा राजा जेनलांबाय सान्दुं राजायाबो मालाय गावनि फरखौ होनानै सानजोंना फैबाय हरा हरैनो थांबाय आरो रावबो जेनाखै बयबो देरहाजोब्बाय हा हरा जेनबा माथो खोमसि जाजोबनानै खेराइखौ खुंनो हानाय नङामोन मोनगौमोनथ' आरो मानो थांबाय बायनोसै आंलाय फैखानायालाय जाय सोंग्रा बेयाबो मालाय बिहामजोखौ खालामना जाथारदोंबा साहालाया मोजांबासो मोजां नङाबा बाराबासो न'आव थांना मा मावहैनो नोंलाय मा मावगोन आलि दाननाय गैला खोथिया फोनाय गैला हालेवनांगौ गैला आन्थोर लानांगौ गैला बिसिनायाव दुब्ला थायसै आरो साला मोनबाखौनो सों आंब्रा आं ओमफ्राय नों फारसेनिखौ सोंला सोर बिफाया नों हिन्जाव सथिखौल' सोङो नामाब्रा नोंफाखौ गारनानै नोमानिखौल' मानो सोंग्रोनांगौ जाखो नोंलाय आफानियाबो आइनियाबो आंनो आरो नोमफानि बिफा नोमानि बिमा नागिरलायनांगौबा सानबा हरबा खेराइ खुंनांगोन ओमफ्राय बेयाव खदाल गंसे थानांगोन जावखांबाय थानांगोन बैसोमुथिखौ जाखांबाय थानांगोन जायनो बैसोमुथि सिङाव गुफुरहां दुलुर दालार अन्थाइनि रुप बायदि लानानै साया सुक्ति होनानै आखाइ साया होनानै थानाय नुगोन बेनो नोमफासिमनि बिफा जागोन आरो बेखौ बैसोमुथि सिङावसो मोनो बेहा मोगथाङाव बिफा गैया सिमाङावबो गैया बे हाखर सिंनिफ्राय जावखांबासो बेयावनो नों जेब्ला साया होनाय नुगोन मुरथि मोनसे होमब्लानो बेनो नोमफानि बिफा आरो नोमानि बिमायाबो बेनि बिफायाबो बेनो आरो बेनो दा बेखौ गोसोआव लाबानो जाबाय नों मालाबाफोर सोरबा सोङोबा नोंहा बेखौ फिनफिनदो आरो सहसैनो आं नोंनो बेखौ खोन्थाबाय नालाय सोरमोन बेखौ मिथिखाबाय नालाय बेनो बिफा आरो बिनि आरो सोरनि बिफा नांबावगौ नोंनोलाय खाम जथा सेरजा सिफुंनि बिफा नांबावगौ नामा हा खामनि सेरजा सिफुं दाहाल थुंग्रिनि बिफाया नोंनो आरो जैखोननो नों रैखोननो नों मैखोन नोंनो नानिखा नोंनो फरिखा रेखा आरो दे खनसे दामलाय दे आं मेथाइ दोंसे खनलांनि आङो सालाफ्रा
मेथाइफोरखौथ' मा खनबावगोन मा खोन्थालांबावगोन ख्रिस्टियानो गैलाबा ख्रिस्टि गैयाब्ला बागुरुम्बाजोंल' मोसाबाय थानानै बागुरुम्बाखौल' मोसाबाय थाबा जागोन जानो ख्रिस्टियावसो दाहाल थुंग्रिनि बुनाय दङ ख्रिस्टियावसो गावनि दिनै हाथियार पुस्तिखौ लानानै माबायदि सिबनांगौ दावहा नांनायाव बोरै दावहा नांहैयो थाख्रिखौ बोरै सिबो जुद' नाङोब्ला थाख्रिखौ होथेना बोरै गावखौ गावनि आथिंफोरखौ केपासिटि खालामनानै बोखोनो हायो बिदिसो खालामनांगौ मेथाइखौ नोंबो रोंखायो फिसौ सुजुनानै लाबानो जाबाय मोजां लिरमोनथायाव लिरदो गोदो गोदायनि लांदां गाग्रा फिसौआनो हाया जायो नामा सारि लोंदावबाय थाग्रा नालाय एसे खनानि गरर गैयाबा थाबाय बाहायलाङो आंहा एसे सारमास एसे खनानि गररासो थुके थुका लांबाय थायो आंखौबो होमब्लाबो गारथारदोलै फिसौफोर गारथारदो बेखौ नोंसोरो बे जिरादखौनो बावनांलाबो होनांलाबो होखाथारनांलानो बेनो बर' हारिखौ गोदो गोदायनिफ्रायनो मासे दाउसा होनांगौ माथाम फिसा दाउसा होनांगौ सेरनै सेरसे होनांगौ 6 केजि होयै जानायावनो दिनैसिमबो बे साफायानो जानो रोङासै बाथौनि दिनै बान्दो मिथिबायना बान्दोआ बान्दोयै दंब्लाबो माने गेबें गुवार गोथौ नायना साबना हामना खालामनायानो सोलिलांलिया रब्रा गोथैफोर मोनगोन फैगोनाखौलाय जारा फाग्ला होनना मिथिखायो माथो नै फिसौफोर आङो जारा फाग्ला होननाय लोगो लोगो जारा फाग्लाया सोर जेब्लाबो मालाबाबो सोरबा सोंनायनि फिननायनि गेजेराव आंखौ होनो हानांगोन जारा फाग्लाया खेराइनि बिगुमा जारा फाग्लाया खेरायाव फैयो जारा फाग्लाया सासे बिहामजो मंग्लेखौ खेरायाव फैनानै नागिरफैयो बा जारा फाग्लायानो जोंनि खेराइनि नेरसोन देखायलांग्रा होनना बुङो देउदिनियाथ' देउदिनि फोरमायगुरु दिन्थिलांग्रा नालाय खेराइनि आब्रुथि खेराइखौ खेराइयाव जारा फाग्ला दंनो होननाय लोगो लोगो बे जारा फाग्लायानो हमथाना लाखिदों होननानै मिथिखागोन आरो जारा फाग्लाखौ ओरैनो जानला मोनला जारा फाग्ला जानानै जारा फाग्ला दंमोन होननानै बुंबा जानाय नङा जारा फाग्लाया जानला मोनला जारा फाग्ला जानानै थाया जारा फाग्लाया बाथौ रुबैयाव आसन गैया जारा फाग्लाया बै फाथालि आसनाव आसन गैया जारा फाग्लायानो जाबाय बे खेराइनि देउदिनिफोरनि सायाव गाखोनानै देउदिनिफ्रा फोरमायलांनो फैयोब्ला बारसन बारब्र नायब्रा थुब्रा खालामग्रामोन आं दा बे सुक्तिनिफ्राय मुक्तिनिफ्राय गियानखौ मोजां आनांगौ सेनिगिरि आंखौ लानो होनायलाय आंनो बेफोरबायदिनो गोथै महरै फैनो मोनगौबा दा नोंसोर जेरै गोथैफ्रा बारस'फां खारस'फां खालामदों आंबो बेबायदिनोमोन नालाय दा थोगोरै आनान गसाइया आंखौ बुंनायाव आनान गसाइनि खोथाखौ माखासे आं फालिलांनायाव नायजोबबाय बेसेबां बिसोर थिनो बेबायदि फालिलांनायाव आंहा दा जारा फाग्ला जानानै मोनफ्रोमबो खेरायाव आं फैयो आरो जेरावबो खेरायाव आं फैनो मोनो आंखौ रावबो हमथानो हाया रावबो देउदिनिया हमथानो हाया सोरबाबाबो आंखौ हमथानो हाया फुलुं फुथुरनि दैया लोब लोमबोनानै बारहुंखा अन्थाइया जेरै साग्लोबलांगोन होमब्लाबो आंखौ अन्थाइ दन्दरजोंबो होथेनो हाया आरो दैनि बानाजोंबो आंखौ बुखारलांनो हाया आङो जारा फाग्लासो दे जेखुन रेखा नायनायखौ फरिखा रेखा एसे नागिरलांसै गोथै गोथांबो फैनो नागिरदों खेरायाबो खुङा नङा खुंबाय सोर देउदिनि बेलाय इसेबां बरनाय नोंसोरखौ फोरमायलांबाय हांजों रावजों आखाइजों फावजों मेगनजों खुगाजों नायदो होनबा नोंसोरो फिसौफोर सोरनि थाखाय जादोंमोन होनोमाया सोरनिबा थाखाय बेफोरबायदि खुंनांनो नाथाय दा आनान गसायानो बेखौ हरबाय नालाय आनान गसायानो बेखौ फिसा महरै होबाबाय नालाय नोंसोर मुनुसमायानो रोंलांथों मिथिलांथों नेमखान्थिफोरखौ होननानैनो बिनि सायाव बाफोरदाव मोसालांबाय साफिन सुफिन मोसालांबाय फोरमायनांगौखौ फोरमायलांबाय आसु माइनाव सालि माइनाव माइसालि माइनाव दिनै बोखांना होलांबाय होमबा मा दंबावो नोंसोरनो फिसौफोर इसेबां दिनै आसि थुनाय फोनहाय नोंसोरनो फोरमायलांनानै बे देउदिनियाबो जुदि नंबावाब्ला होमबा माबायदि जानांगोन देउदिनिया हा फिसौफोर बेफोरबायदि देउदिनिखौनो नङा होनोब्ला बेफोरबायदि देब देबगना गाखोनानै सैथो बाथ्रा फोरमायनायखौनो नंखाय होनोब्ला ओरैनो देउदिनिया नंखाय फालासोनो देउदिनिया गैयानो गावसोरनि देउदिनि जानो हायोनो गावसोरनो जारा फाग्ला जानो हायोनो आंनो जानो हायो होनोब्ला मा जागोन सोमोनांथाव नङा होनब्ला फिसौफोर जारा फाग्लाया जेब्लाबो जारा फाग्ला महरैनो दं जारा फाग्लाखौ माबा मोनसे फाग्लायाव नांदोंबाबो जानाय नङा आंखौ गाबज्रिबासो मोनगोन जारा फाग्ला महरै लेंहरबासो मोनगोन दा जाय देउदिनिया बेसेबांबा
फाथालि 18 फाथालि दंमोन बेयाव मिथिबायना 18 बेयाव फाननाय होनाय जों बैसागु साथिगारिनि सल'जों 18 बेयाव 18 फाथालियाव गासिबो गुरुफ्रा फैनानै आसन होलांजोब्बाय आसन जालांजोब्बाय बिबार होनानै जालांजोबनानै गावसिनि होनाय प्रसाद मुथाखौ नाजाव जानानै जोबबाय होमबा सानदो नोंसोर इसिबां बिथं फोरमायनानै इसिबां फोनहाय साफेन सुफेन मोसानानै बर'नि रावफोरखौ बर'नि गोमालांनाय धोरोमनि माखासे आसार खान्थिफोरखौ फोरमायलांनानै देउदिनिया गालांबाबो देउदिनियानो नंबावाब्ला होमबा मा नांबावगौ नोंसोरनो फिसौफोर जादुगरासो नोंसिनि देउदिनि नामा मिउजिक माबा मोनसे दामनाय देनाय मोसानाय मुसुरनायाल' नोंसिनि बेयाव सिनायथि नामा बिदि नङा फिसौफोर बे खेरायानो नोंसिनि आब्रुथि बे खेरायानो नोंसिनि नेरसोन बे खेरायानो नोंसिनि जिउनि नोंसिनिबो फैगोन फोरमायलांनाय उन भबिष्यतखौ लानानै थांखि मिजिंजों लोगोसे नोंसोर नाजायोबा बेयावनो मोनजोबगोन दे जियानो जाया मानो बिमा गुरुआबो गावनि खुंनांगौ खुंलांबाय आंबो एसे खेरायाव फैनानै बिहामजोफोरखौ नागिरलांदावाबा मोनाबा गोदो बिहामजो मंगले नागिरनो फैयोब्ला खारलाबायनायसो जागोन माथो आबौआलाय नागिरा माथो आबौआलाय आंखौ हारायाव जानायसो होसोनो नागिरखो ना दैफोराव जानायसो लथाजों फुंनो नागिरखो ना आंगो ओंखाम दोआव ओंखाम जानायसो होसोनो नागिरखो ना खारोमोन आं गिनानै बै गावसिनि मावनाय दायफोरखौसो गोसोखांना खारो गिनानै माने गिदिर दाय नङाबाबो ओंखाम दोफ्राव हानसनलाबायनानै सोलासनलाबायनायफोरखौ होनोसो नामा होनना बुङो जों बुङा दे दा आं नागिरलांसै मोनोना मोना मोनोबा लाबोनोसै मोनाबाथ' थांबा दाहा थालांनाया बेयावनोसै आरो दे ओइ बिहामजो मंगले ओइ बिहामजो मंगले
Lấy lụt phân trào không có đâu bà. Ba bị sao này mùi bánh khớp ra bữa này. Ra vào khoa được mùi bánh là phải cái bữa này trở lại. नांगौ थुलारासिबो नांलायलिया आंनो थुलारासिखौ नागिरबा बिहामजो मुगलिखौनो मोननाय नङा आं दा आङो जाय फिसौखौ लादों फिसौ बे नैबे मना जलंगायाव गय जरासेखौ नोङो दाहाय थांनाय जिखौनो नों दा दै मोनसे बारलांगोन नालाय बेयाव ओरैनो नोमा गंगा दिबिनि बे गय जरासेखौ होनानै थां ओमफ्राय नोङो खनसे ओरैनो पुर्निमानि दिनाव गावनिनो मन्दिर सनानि लांगो ओरैनो मानखौसो सनमान खालामफै लाखौथि ग्रह सक्र माखासे न'खर संसाराव दुखु सुखु खैफोद आफोद जानानै थानायखाय आं नोंखौ सान्थि सारफैदों दे फिसौ आं
नोंबौ आङो थांदो नोङो दिनै नोंनि मान सनमान गयजराखौ दोननानै दा नों दैमा बारलांब्ला बे दैमायावनो मान होबानो जाबाय दे बक्तसारि फिसौफोर सानाबो ओंखारबाय मेंबाय नोंसोरबो मावनांगौखौ मावलांबाय दामनाय देनायखौ नोंसोरबो दामलांबाय जेबो भुल गैया एसेयालाय बोथोर बहा सोरगो मैदेराव रिंखांजोबनो हानो जायसो बुदों बिसोर मिथिदों जायसो नागिरदों बिसोर मोनदों होना होनब्ला दा बेनो जाहैबाय आरो दा नोंसोर दांदों मोनदों बुनो मोनदों दांदों मोनदों सुनोनो मोनदों बेखौनो होनाय जाहैबाय आरो दा बिनिखायनो फिसौआ आंना जाय फिसौआ दिनै सुनायाव दामनायाव देनायाव दंमोन हरसे दामगासिनो सिमा मोगथां खेराइ जागासिनो दंथारो आरो फिसौआ नोंसोर जादों नालाय बेबो खेराइयाव जागासिनो दङ गोसोआनो बेना फारसेथिंसो दंफैथ'यो दिनै दाहायनिफ्रायसो गिदिंलांफिनसिगोन गोसोआ बेना मानो होनोब्ला खेराइ जाबाय थानाय खेराइयाव फैबाय थानाय मनुष्य थानो हाया न'आव थादोंब्लाबो ना गोसोआव एसेबाबो खेंखु दायथ' गोनाङा गोसोआवनो माने थानोनो सुखुखाया मा जाखो मा माखो माबायदि जाखो बेखौ सानो आरो दा दे जियानो जाया फिसौफोर नैबे दहाय सासे गुरुआ नोंसोरखौ बुंलांदोंमोन ना नैबे सनानि लथा गुबैयाव लानाय सान्थिखौ मा खालामलांनांगौ होननानै सारस्रांजोबबाबो जाबाय गासिबो आखायाव गरथाम गरथामखौ होनो हायाबाबो ना सारस्रांजोबनानै होबानो बेनो जागोन ओमफ्राय आसु माइनाव सालि माइनावखौ जि बोखांदों बेखौ बयबो न'खराव लांनानै गाव गावनि दोमा दोआव हुनानै जागायाव दोनहैनानै दिनै जानाङा बेखौ हुनानै गाबोनफोर लानानै संख्रिफोर लानानै हुनानै जाबानो जाबाय लगायजोबनानै मुथासे दोना नोंसोरनि गासैबो दोननानै जानाय जिरादाव ओमफ्रायो खेराइनि नैबे न'मा न'सा न'खौ सानथामसो दोनथ' दे दिनैनो लोगो लोगो सिफायथ'नाङा गासिबो खामानिखौ माव बे न'खौ सानथाम दोनथ'बानो जाबाय न'खौ हाखु दाखु सिफायोब्ला जोंबो थांस्लाबनो हाया फैस्लाबनो हाया जायो नालाय दसे सानसेसे ओरैनो सानथामखौ दोननानै नों नाम बायदि दिनै सानसेखौ दोनदो गाबोन सानसे समफोर दोननानै बेखौ बोफायबानो जाबाय बाथौफोरखौ बेलागुर जानाय नङा ना फिसौ बे मागोनि बेलागुर जानानै थांखांबाय दे बे मागोनि नोंसिनि धोरोमजों लोगोसे सोमोन्दो गोनांखौसो फालिदों नालाय बेखौ सावनो मोनथ'वा आरो बेखौ उनाव मावदो गासिबोखौबो नोंसोर सांसिं खालामना बोस्रांबानो जाबाय दे फिसौफोर फिसौ सावनानै नोंस्रा बे नोंसिनि न'खौबो सावना लाहैफ्लांबानो जाबाय बेखौबो सावनायाव न'खौबो सावनो लुबैनानै सेम खालामथारदों होनना सावना ला थादो फिसौफोर थांसै आङो नोंसोरबो दिनै खेराइयाव खुंबाय आरो आंहाबो दिनै आंनि मावनांगौखौ मावलांबाय खुंनांगौखौ खुंलांबाय आनान गसाइफ्राबो मालाय गावसिनि आसनखौ जालांजोब्बाय बेयाव जेबो गैला जोबस्रांजोब्बाय बेयाव सोरबा जानो फैबाबो नागिरबाबो मोनफैनो हाला मानो होनोब्ला गाव आसन गाव जालांजोबखाबाय नालाय आग्लायनायफोरखौ गोलैनायफोरखौ सिथाबनायफोरखौ सोलाना थांजागोन आरो आया फिसौ आंलाय थांगोन आरो आंनि मेरला फैबावगोन आंथ' सिखाराना आंथ' ब्लड थांबायानो नै दानो थांसिगोन आं नोंथ' आंखौ नुनाय नङा बबेसिम थाबायलांदों नोंनि सिंजों थांनो हागौ आं बार बायदि थांबा नोंनावथ' थोबसिबो नांनाय नङा बेसो आरो दे फिसौ थादो थांसै आं बयबो फिसौफोर खेराइबो खुंबाय खेराइयाबो जोब्बाय मोजाङैनो मोजां थांबाय हरफा थारला बयबो बेयावनो जिरायनानै मावनांगौखौ मावलांजोब्बाय दे फिसौफोर थादो दे बोर होलांलां बेफोरबायदिनो नोंसोर खेराइ खुंबा आं फैबाय थानो मोनथों